deh. Film tidak. Hello रायजोफोर दंफैलायनाय जोङो आइफवालि ब्रिज दि जाब्रां ब्रिज ओमफ्राय ओरैहाय सोर दङ नै नायदो आलासि दंफैयो एकदमबारे हाखु दाखु नै आलासिफ्राबो ओंखारफेरबायमोन नोंसोर ओंखारफेरबायमोन दिनैसो फार्स्ट टाइम ने लावजोब्बाय मानसिफ्राबो माला माला बिदि डेटखा इयो ओरै फैसा हासमानाव ओमफ्राय औ अला आसरितसो रायजोफोर देरजोब्बाय आं थांला उन्दै गोरलैसोमोन नोंसाय महाय थालाङो नायदो सनियाबो एसे जौसिनोथ' सोंद' दा दिनैहाय आलासि जानो फैबाय नै बिथांमोना ओंखामबो जाबावाखिसै थोनलाबो मांखौसो माखौ नायखो मानसियालाय उदैयानो बेगानो जोबो आइफवालि ये दासो लोगो मोनफिनलायबाय जाम्बासानखौ आं गोसोम जादोंना फुदों सावथालसो जाबोदों थानो समाय लाथ' नों जाम्बा जोंजों नायलाय नों जों बेसेबां गुफुर जादों नायलाय मा नों थानो बावैसोनि उनाव सोमजोबगोन नोंसोरो सोमा सावहैलायबाव जोंखौ गोसोम जागोन होननानै बा बडि देखायबावसिनो ओरै ओइ आंनावलाय बैयाव देखायगोन आंलाय बेंगलायनाव दा बर' रक फैबायलै होनबाथाय आं रानजोब्बायसो बर' रक फैबाय जोंसो देरसिन आं रानजोब्बाय ने बदियानो गैले माथो फट' मोनसे खेबनो दे देराबो फट' खेबनि मोनसे ज'नो दे दिनैहाय नै गोबावजों लोगो मोनबाय आदामोनखौहाय आदामोनाथ' होजोंसो बेंगलराव थायो जाहैबाय ओमफ्राय दाथ' भट होनायनि सम जाबाय दा बे हिसाबैनो ओरै आदामोनाबो सफैनानै दङ जोंनि बे बड'लेण्डआव ओमफ्राय जेनेबा माबायदि मोनफैखो आदा बिराद बरिया बरिया मोनदों बिराद मोजां मोनदों फैनानै आरो थान्दा थानो मोजां मोनदों आरो बाहाय एसे गरम जादों थेवब्लाबो थान्दा जालांजोबसिगोन दा बोथोरा मोजां जोंनि बड'लेण्डआव बिराद बरिया बोथोरा जों मोजां मोनदों जों दा भट होनो थाखाय फैदों जों बयखौबो लोगो मोनजोबदों इउटुबार जोंना दंखायो गासिबो दंजोबो ओमफ्राय माबाफोर सोंहरनांगौ नामा सोंनांगौआ बेनो ओमफ्राय ओरैहाय जोंना माबायदि मोनफैदों मोजां मोनफैदों जोङो नङाबो बाबो मोजां मोनफैबाय गोबावजों फैदोंबाबो लिंहरबाय थाथियो बेंगलराव फैदो होननानै रोंथारालै बे स्किप दानलायना हरनो नागिरदों जोंना आदाया आंनोहाय जाबा आं थांदों ओमफ्राय दा नै ओरै होननानै माबायदि मोनदों बडिगारा एसे भिडिअबो लानाय जाबाय ने ओमफ्राय दाथ' आदामोननि बिगल चेनेलाव नुखागोन बे भिडिअखौहाय दिनैहाय बिराद मोजां लादों बिथांमोना बे जाब्रां ब्रिजआवहाय मोजां मोनदों दा बिसिनि चेनेलाव नुगोन आरोखि मा लाखो गावसोरसो मिथिगौ आरोखि एसे आइजेंबो दंलायो नै बर' रक ओमफ्राय मोनसेया दा बड'लेण्ड रक जाबाय आरो फेसबुकना ओमफ्राय नै ओरैहाय नायाथ' बिराद मोनगासिनो ओमफ्राय माला थांफिनगोन थांफिनो र' टिकेट दानथ'वाखै सैमायाबो थाबोबाय होगोन औ दा सोर नायगोन जे नेगासिनो दं सासे फन गाबबाय जे सैमाया ओमफ्राय नानिया माबायदि मोनदोंलै ओमफ्राय नानि सासेया मोजां मोनदों बे बिब' औ बै बिनानाव औ बे बिब' ओमफ्राय नैबे बिनानाव जाहैबाय गोजौ आंनिफ्राय जौसिनबा बिनानावासो नायदो जौसिन ओमफ्राय नुदोंना र' आं एसे देखायनि दे बे केमेरा होनानै नों देखायलाय केमेरा देलाय आंनिफ्राय जौसिन ओमफ्राय ओरैलाय नैबे नानियाबो जौसिनखा नैबे जौसिन आयु देन्जार मोजां नांदों आरोखि लोगो मोननानैहाय नानिया जौसिननानै चेनेला गोजौ गानदों बिराद मोजां मोनदों आरो नै ओरैहाय जोंना जाबाय दा आं लानायसै
दा एसे लोगो मोननानैहाय लालायनाय जागोन Ya. Ăn quay nó lắc ở đây. Ăn quay nữa đúng không? Ada jauh betul Dari Arbau. सान्दुंआव बुरजा जाबायलै Ada sila sandungब्लाबो एसे खस्थ' खालामथ'दों दा दिनैहाय जोङो बिगारनि चेनेलनि मालिकखौहाय जोङो लोगो मोनदों जाहैबाय दा न'खरैनो अल फेमिलि लानानै फैदों ओमफ्राय आदानि जोङो एलबामफ्रावहाय नुयो एबा शर्ट मुभिफ्राव नुयो बिराद बारनाय सौलायनाय इउटुबफ्राव गोजा खालामला गासैबो इउटुबाव गोजा नै ओरै सान्दिया सनियाबो फैदों इउटुबा गासैबो रिल्स बानाय लादोंमोन एलबाम दिहुननो हायाखै दा नै बेबादिनो दिन्थिनो हानाय गोजोननाय मोनदों दिनैहाय लोगो मोननानै दिनैहाय मोगथाङावनो दावखागासिनो जोङो बसा ओमफ्राय नानि माब्रै मोजां ना बिराद मोजां नांदों दिनैहाय लोगो मोननानै ओमफ्राय दा दिनैसो थांनायनिफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम दिनैसो ना सान्दिया ना मामोनलाय नोंनिया सनिया आच्छा सनिया मा सनिया बसुमतारी जेनाखि जोङो मेडिकेलावहाय जोङो नुबाय थायो नै बिथांमोनानो जाहैबाय दा दिनैहाय सान्दिया एसे मबाइला माथो बारा दुंगो थैनोसैसो नामा मबाइला माथो बसे सिलायलाग्रा रानाय लागाबसै दा बसा देन्जार सोर जागासिनो दं जोंहा फट' दोननोसै गैलालै गासिबो सेन लांजोबबाय Ini kau ni kau bawa saya. आरिया ओइ फिनजों ओरै फट' खेबफै नै गोरलैफोरजों लानां दालाङाव हरै सिदो गारिनि सिगां मोनसे फट' लानो बिलाय ओरै लाखौनि ओरै बै गेजेरावमोन मैदेर गब'नाया ओरै लाखौनि बेलाय मोनसे थोलाय नानि मोनसे लानांगौसो हा जुमाव ना दे सानैजों लायलायनो दे नानिमोन मोखां फां गोजा गोजा नुजोब्बाय नै ओइ दानबाय दा आथिङा दे Karena jumpa saya dia. दे थिखोन दे रेडी थिखो दे 1 2 3 Action, ready. Coba kurang gini jam siapa ओइ हाखु दाखु थांनो नागिरबाय बाय बाय थ' हानबान रुबाय आयो थांदो दे होमबा दे खुलुम फैदा दे थांदो औ लाखाङाव Hombal. गैया थांदो इमारजेन्सि फैबाय सम गोबावबो थायाखिसै एसे मोजाङै मोसालायनो सानदोंमोन साननायफ्रानो फैमाल दा थांबाय हाखु दाखु ब्लड नेक्स्ट टाइम लोगो मोनफिनगोन रायजोफोर बेयावनो जोब्बाय बाय बाय